खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फरायसुला फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गुवाहाटीनि जेटि बिष्णु आन्तर्जातिक कला मन्दिराव सिगाङाव खोथा होखानाय बादियैनो फरायसुलाफोरनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाबु आसुनि बिथांखिखौ बेखेवबाय। बे गोदानै बेखेवजानाय बाबु आसुनिखौ जायफोर फरायसाया डिग्री सेथि सेमिस्टाराव मुं थिसनगोन एबा बे बोसोरनि डिग्री सेथि सेमिस्टारनि फरायसाफोरा बे बाबु आसुनिनि गेजेरजों दानफायाव 1000 राङै मोननो हागोन आरो जायफोर फरायसाया पोस्ट ग्रेजुएशन फरायगोन बिसोरनो दानफायाव 2000 रां होनाय जागोन। नाथाय जायफोर फरायसानि बिमा बिफाफोरनि बोसोरारि रांखान्थिया 4 लाखनि सिङाव बेबादि नखरनि फरायसाफ्रासो बे बाबु आसुनिखौ मोननो हागोन। कक्राझाराव फिन आरोबाव सासे हाबा जाखानाय आइजोखौ बुथारनायनि गोख्रों अजद। खौरां मोननाय बादिब्ला कक्राझार बामुनिगाव 3थि खोन्दोनि आजिबुर रहमाननि बिसि नार्सिन सुल्तानानि सोमोनांथावै जिउ खहा जानाय जाथायखौ लानानै मोनसे बुथारनायनि गोख्रों अजद दैखांदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला हौवानि नखरनि सुबुंफ्रा नार्सिना सुल्तानाखौ गाज्रि रोखोमै बुनानै बुथारनानै फासि लागायनानै थैनायनि अजद दैखांदों। हिन्जावनि नखरनि सुबुंफ्रा मिथिहोनाय बादिब्ला नार्सिना सुल्तानानि फिसाय आजिबुर रहमाना मोसौ खावनानै बिजनेस खालामनाय जाथायजों सोमोन्दो थानायखौ बिसिया हेंथा होनायनि जाहोनावनो बेबादि बुथारनाय जाथाया सोमजिदों होननानै अजद दैखांदों। थांनाय 24 फेब्रुआरियाव नार्सिना सुल्तानाखौ गावखौ दौलें लागायनानै थैनाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों नाथाय बिखौ बुथारनायनि सन्देह खालामदों मानोना नार्सिना सुल्तानानि देहायाव गोबां जोखोम जानायनि दागो दङमोन आरो हौवानि नखरनि सुबुंफ्रा नार्सिना बेगमखौ बुथारनानै दायो खारखोमानानै दङ। बे जाथायखौ लानानै हिन्जावनि नखरनि सोद्रोमाफ्रा थानायाव एफआइआर होबाय आरो दायनिगिरिखौ हमनानै जाहाथे थाबैनो गोख्रों साजा होयो बेनि थाखायबो दाबि खालामदों हिन्जावनि नखरनि सोद्रोमाफ्रा। बिटिसि सोरखारा रादाय होखानाय बादियै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बियाबफ्राव मोनबा गेरेन्टि बिथांखिफोरखौ गिबि खेब राननानै होनायनि उनाव मैयानि सानावबो बिटिसिनि गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव चेक राननाय हाबाफारिखौ जागायो। मैयानि सानाव बिटिसि सोरखारा तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलि बियाबावबो चेक राननायनि गेजेराव गासै 100 साख्रि गैजायै लाइमोनफोरनो 2 लाख रां आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 15,000 रांनि चेकखौ राननानै होदों। बेनि अनगायैबो जर'खा बेंगुरा बैसोगोरा सुबुंफोरनो 10,000, लाइमोन हौवा हिन्जावफोरनो 10,000 रांनि IBS चेक होनायजों लोगोसे हाबाथाफोरखौबो मावख'आरि महरै 10 सुबुंफोरनो गथायनानै होनाय जायो। बेबादिनो मुसलपुर बियाबावबो बिटिसि सोरखारनिफ्राय चेक राननाय हाबाफारिखौ जागायनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। आसाम पुलिसनि मोनसे हानजाया गुवाहाटी सोहोरनि बरागावआव 3 कौटि रांनि गान्जाफोर आरो याबा टेब्लेटफोरजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे फालांगिखौ हमदों। मोनसे गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों आसाम पुलिसआ कमलपुरनि थागिरि रियाजुल आलीनिफ्राय बेफोर गोबां बिबांनि गान्जा याबा टेब्लेटफोरखौ हमनो हानायजों लोगोसे गंसे गारिखौबो हमनो हादों। बर'नि फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारिया राजखान्थियाव फैनायनि इसारा। मिथिनो हानाय बादिब्ला 41 नं मानास बिधानसभा बियाबनि रायजो राजाफ्रा सासे गोख्रों दैदेनगिरि नागिरनायनि मिजिंजों फैला जे बरगयारिखौ इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै 41 नं मानास बिधानसभा बियाबाव बिजाथि फसंनायखौ लुबैदों। बिटिसिआव दायो बिसायख'थिनि बार बारगासिनो दङ। बे खेबाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि सेउलि मोसाहारियाबो राजखान्थिनि फोथाराव ओंखारनायनि लामायाव नामा? खौरां मोननाय बादिब्ला मावरियागाव पिसिडिसिनि सिङाव थानाय भमरागुरि ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैगौ एमएलए बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि हिसाबै आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि सेउलि महिलारिखौ बिजाथि महरै मोननो हास्थायदों। बेखौनो आं बुङो जे गामिनि गावबुरा जानानै जे जोंहा सिगाङाव फर्मुला बायद'आ गोबांथार खामानि मावबोदों। गामि बोसोर जादोंब्लाबो खामानि मावनाया माखासे आद्रा थालांबावदों। बे आद्राखौ मावफुंबावनो थाखाय जोंहा मोजां केन्डिडेट नांगौ होननानै जोङो नैबे दानि फैगौ बिधानसभा एमएलए इलेक्सनावहाय जोङो नैबे सेउलि बायद'खौनो जोंनि बे गामि ओनसोलाबो जोङो माखासे आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनो थाखाय जोङो सेउलि बायद'खौनो जोङो आसा खालामदों आरो जाहाथे केन्डिडेटखौ सेउलि बायद'खौनो होयो। जे जोंहा कृषक बा आबाद मावग्रा हिसाबै जोङो मेन बान्दो जाम्फैखौ जोंनो गोनांथारमोन नाथाय बेखौ जों दासिम जों मावफुंनायखौ नुवाखै। दा ओंखायनो जोंहा आरो आद्रा दंबावो जे बान्दोनि अनगायै जोंहा माखासे लामा औवानि दालां आरो दंफांनि दालांजोंनो जों गोबांथार रायजो राजानि माखासे मानसिफ्रा माने खस्थ' भुगिनानैबाबो हान्थिनायनि लामाखौ जोङो मावफुंनांगौआव जोंहा गोबांथार खस्थ' जायो। बेनि थाखायनो जोङो नैबे आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय जोंहा नैबे दानि बिधानसभा फैगोन एमएलए इलेक्सनावहाय जोङो सेउलि बायद'खौनो जाहाथे हरो केन्डिडेट हिसाबै बेखौनो जोंनि साफ्रोम रायजो राजा माने आसा खालामदों आरो। दिहिरायाव खेबनै एमसिएलए जानाय गणेश सामदास बिथां जाय जिएसपि नि वार्किं प्रेसिडेन्टमोन बिथाङा गावनि गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै
दिनै UPPL हान्जायाव जइन जादों आरो जों बिथांखौ बरायदों। बिथाङा गावनि समष्टिनि माखासे लाइमोन दैदेनगिरि, आइजो दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर लानानै जइन जादों आरो गुबुन गुबुन जायगायावबो GSP नि दैदेनगिरिफ्रा जइन जानो थाखाय इतिमध्य लाहार फाहार खालामदों आरो गुबुन गुबुन दोलोनि माखासे सुबुंफ्रा मेम्बारफ्रा जोंनि दोलोआव फैनो थाखाय इतिमध्य जगाजग खालामगासिनो दङ। दा बिथाङा जइन जानायनि उनाव दिहिरा ओनसोलाव एबा BTR ओनसोलाव जोंनि दोलोआ जोबोद गोख्रों जागोन आरो बिथाङा जिहेतु गसाइगावनिफ्राय लानानै पर्बतजरानिफ्राय लानानै गासैबो ओनसोलाव खामानि मावदों आरो बिथांखौ बै ओनसोलनि मानसिफ्राबो मोजां मोनो। दा बिथांखौ जोङो गाबोननि गेजेराव जोंनि हान्जानि जोंनि दोलोनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै एपइन्ट होगोन आरो अब्ला बिथाङा जोंनि सासे स्टार केम्पेनार जानानै BTC ओनसोलाव बेरायगोन आरो अब्लानो गोबां जोंनि बिथिङाव जोंहा दोलोआ गोख्रों जाबावगोन, आं बेखौ मिजिंथिदों।